कल खालाम दे नायनो मा नायनो दे आं नायबाय थाग्राखौब्रा थोद माबा दाख्लैसो नायखांबाय माथो दे ना नायनो प्लिज नाङाहाय माबा आइमोन दं हाबफैगोन भिडिअ खालामना हर होमबा हराहां देले हर होनदों माबा थै माबा बुजिथारा बैयो हरना प्लिज इउ गाबोन सानदे बेरायलांनांगोन हले जागोन दे नायखांना भिडिअ दानफिन भिडिअखौ हरग्रोदोल' नोङो दे कला दोन दे The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later. दारागाव थांनो होननाय माब्ला थांनो नोंसो माला लाङो फैगौ सानदेआवनो थांनोसै खोमा ना मा होनो हेल' दे जागोन दे हेल' हेल' मा जाखो मानो सिरि थाखो जायाखै जेबो दे होनबा दोनथ' मानो दे लोगो कल खालामबाय दं दे होमबा हेलौ सोर नों फाखर'जों एसे बिजि नोंलाय मा जालाबायखो कल रिसिभ खालामनो सोलाबलायि बै सासे लोगोआसो गाबोन कलेजाव थाङो थाङा सोंहरनायखौ नुवाखै नामा लोगोनि नाम्बारा हर आंनो माबार हरां बा मानो हरा आं बुंनायखौ फोथाया नामा नोङो फोथाया नाम्बारा हर माबार फोथायाबा था दरखार गैया एफा इदि जाबाय नोङो दोन दिनैफ्राय